बिसोर कमप्लेन हरदों आङो लोगोफोर बास्टेनखौ जेबो सिनाया बेयाव गारि गंबेसे दं ओमफ्रायो खाथा ड्रयिं खाथाखौनो सेस लिरनानै लाबाय आरोना स्कुलनि ड्रयिं खाथाखौनो बायनानै नै लोगोफोर लाबाय बस्थायाव सोना हरबाय मारै सोंनायखौनो मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो मर्निं टाइमनिफ्राय ओरैबायदि खुवा खुदुंनानै लोगोफोर बुंनांला आरोना 8:15 जालायलायबाय नानिखौ स्कुलाव दोनलांसिगोन आङो माने टट' माबानानैहाय आंबो बाजाराव थांखानांगौनो ओमफ्रायो खाथा ड्रयिं खाथाखौनो सेस लिरनानै लाबाय आरोना स्कुलनि ड्रयिं खाथाखौनो बायनानै हैनांगौ स' थांगोरनि बिदिब्ला थांबाय थानाय थौ लोगोफोर बिराद खुवाना देखायलांनो नोंसोरनो जेबो सिनाया आरोना खुवाजोंनो ओरैबायदि खुवा खुदों माने नायब्लाबो लामाखौनो सिनायनाय नङा उखुन्दै गोजाजोबखालाय मा जाखो स' थांगोरनि थ' लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर बास्टेनखौ जेबो सिनाया बेयाव गारि गंबेसे दं आयै सनालि गोजांनानै थैसै मा जाबावनो हा साइकेलानो हनै जारला टट' लाहैनो र' लोगोफोरनो जेबो सिनाया हनै माने दादा आनन्द दखान खुलिफैबाय मालाय आंहा बाजार थांग्राबानो उफाय गैया बेखायनो मैया बेलासियाव बाजार थांनो नागिरबाय गैयाना हौवानि थाखायनो थांनो मोनासैना टट' लाहैनो थाङा आङो लोगोफोर दायो जोङो टट' लाबाय थांगासिनो दं आरो थांगोन र' बिदिब्ला औ नै हाइरडआवबो माने स्पिडआव गारि सालायनो बिराद रिस्किखा दिनैनि दिनाव गगा मोनजोबदों आंहाबो गगायानो मा जादों उन्दुनो हायाखै मोनायाव मलम फुननानैसो सनालि बिमायाबो लोमजादों गगा मोनदों बयबो जासावलाजोबदों सनालियाबो गुजुदों औ जोंना थाग्ला बुरियाबो गगा मोनदों गुजुदों ना सनालि गोजोदों जिनानि दैजों गेलेयो दाख्लै ड्रेनाव गोलैलांदोंनो होजासैमोन आङो साला सनालि थाग्ला बुरिया स' लोगोफोर थांबाय थानि बिदिब्ला दायो स्कुलसिम बिफांखौ एफा मोजां नुयोमोन जेबो सिनायला उखुन्दै ओंहाय हाब्रु बिलाव स्कुल मोनफैबाय नै लोगोफोर सनालिनि स्कुल फैसानो बन्द'सो नामासो नै लोगोफोर आङो मैगं आरिखौ बायनानै लाबाय दखाननि जिनिसबो बायनानै लाबाय आं गय बेयाव मैगं दङ ओमफ्राय बेयाव दखाननि माल दङ ओमफ्राय बे हलसेल दखानाव पेकेटिं जिनिस मोननै मोनथाम लानानै थांनि आङो टट' लाखाबाय आङो दायो माखासे जिनिसफोरखौ लानानै ओमफ्रायो बे लेसानि मोननैसो लानानै थांनि आङो थाब आरोना बे दखानाव गालांजोबखागोन आङो दा लाङा नङाबा लाबोफिननांगौ दिगदार जायोना जल्दि थांनानै जल्दिसो लानानै थांसै आरोना नै लोगोफोर लाबाय बस्थायाव सोना हरबाय मारै सोंनांगौ मिथिला आङो थांनांसिगौल' नै लोगोफोर मासरुम एवफैबाय आङो मासरुम टमेट' थाइनै थाइथाम होनानै गोथाव जायोना जाया मिथिया संलाबायबाय माबायदि जायो जाया मिथिला लोगोफोर संबाय आङो बिदिनो ओमफ्राय बेखौ मोनखांबाथाय आङो दखान खुलिहैनोसै आरोना लोगोफोर बोरायनाबो दासान्दि खामानि गैथ'वाना न'आवनो दंथ'यो आरो सिखांबावाखै दाबो फोजाबाबो सिखाङा फाग्लासो जागोन स' लोगोफोर संना लागोननि र' जल्दिनो अलसियासिनसो जालांबाय थाबखौनो सिखांनो नागिरा फोजाबाय थानांगौ बारनो आं बाजार थांखांलायनानै फैबाय ओमफ्राय नै ओंख्रि संफैबावबाय आङो होनबाबो दासिमबो उथिया जि गांनैसो दं बेखौ सुना लानानै दै होलांनि र' लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन दसे उनावहाय जल्दि संनानै लागासै र' लोगोफोर दे लोगोफोर दहायनो फैदों भिडिअखौनो बानायनो मोनाखै 1:30 जालांलायबाय टाइमा ओंखाम जाखांबाय आङो खानाया नायदो दे दहाय जि मोजां थेबखोनानै फैबाय मा जाफैखो बियो सेस जाफैजोब्बाय क्लिप थेबबाथाय बिदिनो जायो आंना हायजौ जाफैजोबो जाबाय आङो लोगोफोर ओमफ्राय बोरायाबो जाबाय दखानावनो जानानै दासो सासे फंबाय फैदोंमोन बिबोनां बेजों थांफिनलायबाय फैफिनगोन दानो बाजारावसो थांदों आरोना दहायनो फैबाय दा फैनानैहाय गय खावनाय गैयामोन आं गय गोरलै लाबोदोंमोन ना गय खावनाय फाथै माबानायाव जि लेट जाबाय ओमफ्राय
मालारि गोदान लाबोदोंना आङो बेफोरखौबो साजायबाय माबाय टाइमा बेयावनो थांजोब्बाय आरो मानसि फैनानै रायलाय मानलाय होनलायावनो थांजोब्बाय आरोना टाइमाहाय बेयावनो लसनो ओमफ्राय बावनासो थाबावदों जे ब्लग बानायनांगौ बेखौनो बावनासो थायो आंना एखमबा माने खर'फ्रानो खामानि होला लोगोफोर टेनसनजोंनो माजोंनो बायदिसिनाजोंनो जाला बोराया दासान्दि बेखार दङ न'आवनो दंगासिनो दं ओरैनो जि सुहैनांगौ गेसाबो जोब्बायना मैया दाख्लैनिफ्रायनो बिहरगासिनो दं फैयाखै गेसानो गैया ओमफ्राय जे आं संदों बे मालायनिसो हावलत लानानै संनाय दिनै होफैनो होन्दों मोनसेखौ लेंहरदोंमोन आङो मोनसेया फैबावा जाहैदों जोंनि गलियाव होफैया आरोना थारमाने बै बारावहाय खनसे गारि जोंहाथ' गलिया एसे फिसाना गारिया मोननै दोन्दोंमोन मोनसे एक्सट्रा गारि दंदेरोमोन ओमफ्राय मा होनो माल लांग्रा गारिया बेखौ दंमोन आरो बेयाव फोनांनानै गावस्रा टायारनि फैसा होनांदोंना बे बारनिफ्राय ओमफ्य फैयो हो ओमफ्राय जोंनाव होफैनो नागिरा आरोना जि केस जानि ओमफ्य अफिसाव कमप्लेन हरदों आङो मा होनो बिदि होननानै ओमफ्राय बे सासे आदाया बेबायदि आं हैसिगोन दे दाहाय होननानै माने बिनिया ओरैजाय जयनगर एरियायाव हैदोंमोन आरोना ओमफ्य गावनि ओरै बासनि एरियाथिं होलांनो हायोमोन बिनि थाखाय नादा होनोमोन बेहानो नोंसिनिथिं गोलैखादों बेखौनो हैनो थिनदों फन हरनानै लेंहरदों होननानै फन हरबाय आङो हैया आङो नोंसिनि गलियावहाय थाङा जालायबावना फैयो आरोना होमबाबो थगायबावो फैया होननानैहाय ओमफ्रायो जोंनि न' खाथियावनो होफैयो बै मादै मोनावहाय बिल्डिं गोनां ओइ आंना खर'आनो बेयाव मा फिथर जादोंहाय जि सादों ओमफ्राय होमबाबो जोंनाव फैया जालायलायो बेनि थाखायनो कमप्लेन हरदों आङो फैसा होनहरदों आङो बिदि होननानै ओमफ्राय जेनेबा आङो सोलाबाना लायनो ओमफ्राय दखान थायो ओरै बोरायखौथ' बुंनानै लाब गैखाया उदायखाया बेयो बेनि थाखायनो हम डिलिभारि खालामो जेनेबा सोलाबाबो हम डिलिभारि खालामबा जोंहा मोजांसिन जायो आरोना बेनि थाखाय खालामनाय जायो ओमफ्राय होफैनो नागिरा ओरैबायदि खेस्रामि मा होनो ओमफ्राय जेनेबा गावसोरो हम डिलिभारि सार्भिसखौ जेनेबा लानानैहाय माखौ बानांगौ ना नों जिखुनु जा गारियाथ' हाबजाखायो ओमफ्राय फिदिंग्रा जायगाबो आरामसे दङ आरो गेट जोंनि बे गेटआव फिदिंनो हायो ओमफ्राय होनबाबो बे जोंनि खाथिनिया जेराव विंगार दोनो बेयाव फिदिंनो हायो होमबाबो थांनो नागिरा अफिसाव फन हरनानै होनहरदों आङो बिदि जादों होननानैहाय दे आं होननानै होगोन दे आं रायज्लायहरगोन होननानै बुंदों आरो आं बै बारावबो कमप्लेन होखांखाबाय आरोना बेखौथ' नङा जिखुनु आङो हम डिलिभारि खालामग्राफोरखौनो कमप्लेन होदों आङो मानो होनब्ला दे जोङो दरखारनि थाखायसो हम डिलिभारि खालामो ओमफ्राय जेनेबा गावसोर सार्भिसखौ लाबाय हिसाबैहाय जोङो हैजानो लुबैयो आरोना सोलाबा जायोना माब्लाबा समाव जुदि हम डिलिभारि गैखायाबा देन आलदा खोथा थानानैलाय माथोना आरो जेराव होनखानाय सिगांनिफ्रायनो हम डिलिभारि खालामगोन होननानैहाय ओमफ्राय जिहेतु दे एक्सट्रा फैसा लायो बेखौबो हरखायो जोङो माना खालामा जों थांबाबो फैसा नांखागोन आरो बिसोर फैबाबो फैसा हरखानांगोन माथो एखेसो ना बेनि थाखायनो फन हरबाबो थिखैनि कमप्लेन होदों आङो बै बारावबो आरोना लोगोफोर ओमफ्राय आं थांनानै लायनांदों अफिसावहाय ओमफ्राय ओइदिनखालिथ' गेस गैया होननानै आंनो हरा आंबो अफिसनिफ्रायनो फैयाखै आरोना गेस मोनागौ माने थाङा आङो दिनै होननानैहाय ओमफ्राय सानब्रै सानबा जाबाय सप्तासेनि बारा जालांबाय होनबाबो गेस मोनाखै आङो ओरैबायदि बेबायदि जादों आरोना ओमफ्राय उनाव लास्टआव थांनानै अफिसावनो होननानैहाय ओमफ्राय बिसोरनाथ' स्टकआव थाखायो आङो मिन्थिखायो आंखौ थगायनानै लाब गैया मानो होनब्ला जोंहाबो न'खरनि मावोमोन नालाय मिन्थियो आरोना आङो एसेबाबो बारावहाय हरदों आरोना नेथाबनानै लाना फैखादों आङो हराबानो थाङा दिनै होननानैहाय ओमफ्राय हरनांदों आरोना उनावहाय आरो सिनायोना गसाइगावनि मानसि लकेल मानसिफोरखौ बिदि खालामनाङाना स' लोगोफोर बिदिब्ला दा लोगो मोनफिनगोन दसे उनाव आं एसे दासो ओंखाम जाखांदों आङो एसे रेस्ट लानि ओमफ्राय न'आवबो थांनांगोन गेस होफैगोन ना दा दासो फन हरनानै सोंहरनांगोन खयथायाव फैयो ओमफ्राय आङो सि बोरायनि लंपेन्ट गांसे गस्ला गांसे जुथा सुनांगौ दङ बेखौ सुबोआखैमोन आं बाद बाखि ड्रेसखौ सुना गारबोजोबदों आङो टाइमा गैलाना लोगोफोर 12:30 दखानाव खुलिफैनो हादों आङो मा होनबावनो बिदिनो जायो लेट जायो आंनाव उपाय गैया जायो लोगोफोर मानसि गैयाना हारसिंबाथाय बिदिनो जायो